मोनाबिलियाव जोङो बाहाय लेंहरनो जोङो सानदों। दा बाहाय जोंहा फैला मेन्देला बिथांमोनखौ जोङो लेंहरगोन आरो बेजों लोगोसे जोंहा बुदां बलब बिथांखौबो जों लेंहरगोन आरो बेजों लोगोसे जोंहा फुंबिलि ब्रह्म बिथांखौबो जोङो लेंहरगोन। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। जोंहा 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL लोगोसेयैनो खुंगा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंफुं आफादनिफ्राय दिनैहाय जोङो रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोसावनो लुबैदों जे थांनाय समावहाय जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि जानानै जोंनि नैबे खुंगा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो बेखौ जोङो थुक्राझारनि सिङाव थानाय बालाजाहाराव खुंनो होननानै जोङो सानदोंमोन। किन्तु जोङो दा थांनाय फैनायनि जिखिनि एसे जेंनाखौ नुनानै जोङो नैबे सान्थिपुर प्राइमारिनि सिङाव थानाय नैबे बरदाङि जुवेल इउथ क्लाब आरो लाइब्रेरिनि गेवलां फोथाराव जोङो फैगौ 14 मे 2022 बांला 29 बैसाग 1429 बे थारिखखालि जोङो जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायावहाय जोङो खुंगा सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिनो जोङो थांगासिनो दङ। दा बे फालिनो थांनायाव जोङो जोंनि बे ओनसोलाव गोबां हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जोङो निसय खावलायनो लुबैदों आरो खावलायनो सानदों। जों आसा खालामदों जोङो नैबे खुंगा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोनि हाबाफारि बायदियै जोंहा दङ फुंबिलि 9 रिंगा ब्लक कमिटि आरो खुंफुं आफादनि जा फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिखौ जोङो खालामगोन आरो जोङो फुंबिलि 9:30 रिंगा रुंसारि आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे बिबार बावनायखौ जोङो बावजेन होनो सानदों मुस्रि बिस्वराम बसुमतारी बारग' चिरां जिल्ला UPPLनि जोंहा लेङाइ आफादगिरि आरो बे समावहाय जोङो फुंबिलि 10 रिंगा गोजोननि थाखाय जोङो फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोङो खालामनो सानदों आरो बिनिनो बिरहोजेनगिरि हिसाबै जोङो मुस्रि रन्जित बसुमतारी BTRनि जोंहा EM सारखौ जोङो बे हाबाफारिखौ जोङो मावहोनो जोङो सानगोन आरो फुंबिलि 10:30 रिंगा बिफां गायनाय हाबाफारि जों लादों। बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जोंहा गायजेनगोन जोंनिनो 31 नं सिलि बियाबनि जोंहा MLA सार जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो गायहोजेननो जोङो सिगांदों आरो फुंबिलि 11 रिंगा बेहाय जोङो रंजालि बैसागु बिदाय फोरबो मोसानाय बेखेवनाय बेखिनिखौ जोङो खालामनो सानदों आरो बेखौ बेखेवगोन जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्म जा BTRनि चिफ बिथांनि OSD बिथांखौ जोङो बेखेवहोनो सानदों आरो फुंबिलि 10:30 रिंगा आलांगा गेवलां सावरायनाय बिनि सायाव जोङो मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै दङ जा चिरां जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि लोगोसेयैनो जोंनि 12 नं चिरांदुवार समस्तिनि TCLCCनि चेयारमेन अमर सिंह ब्रह्म बिथांखौ जोङो बे हाबाफारिखौ मावफुंहोनो जोङो सिगांदों आरो लोगोसेयैनो जोङो मोनाबिलि 6 रिंगायाव जोंहा हारिमु मोनाबिलि दङ। बे हारिमु मोनाबिलिखौ जोंहा बेखेवगोन डक्टर सांग्रां ब्रह्म सिबनिनो OSD बिथांखौ जों बेखेवहोनो सानदों आरो बेजों लोगोसे जोंहा गुबुन आलासि निसय थाबावगोन आरो बे हारिमु मोनाबिलियाव जोङो बाहाय लेंहरनो जोङो सानदों। दा बाहाय जोंहा फैला मेन्देला बिथांमोनखौ जोङो लेंहरगोन आरो बेजों लोगोसे जोंहा बुदां बलब बिथांखौबो जों लेंहरगोन आरो बेजों लोगोसे जोंहा फुंबिलि ब्रह्म बिथांखौबो जोङो लेंहरगोन आरो बेबायदिनो जोङो हारिमु मोनाबिलिखौ जोङो गाजा गोमजायै जोङो खुंफुंनो जोङो आवगायदों। जों बेजों लोगोसे नैबे 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि बानजायनायाव जोंनियाव 12 नं चिरांदुवार समस्तियाव गासै 10टा जोंहा प्राइमारि कमिटि दङ। बे प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोरखौ जों बाहाय लेंहरदों आरो प्राइमारि कमिटिनिफ्राय गुबुन गुबुन हारिनि मोसानाय बे मोसाखावरिफोरखौ जोङो निस्सय बाहाय लेंहरनाय जादों आरो जोङो ओनसोलनि जेसेबां लाइमोनफोर जाखांफुनाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव जोङो मोसाहोनायनि बेबस्था जों खालामनो सानदों आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि सिङाव थानाय 9था BCDC दं। जोंहा बे 9था BCDCनि मासिगिरि लेङाइ मासिगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनखौबो जों लेंहरदों आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जे जोंहा आफादफोर दङ
माहारियारि आफाद, राजखान्थि आफाद, बे आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो जोङो लेंहरदों। जों आसा खालामगोन आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय गोबां जोंहा सानसुमै मेलेमजिबिफोर दङ, दा बिथांमोनखौबो जों लेंहरदों आरो निस्सय बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। आङो बेखौल' खावलायनो लुबैदों जे हारिमुवा जोंनि मोनसे हारिनि सिनस्रि आरो हारिमुजोंसो जोंनि हारिखौ जोङो सिनायथि होनो हागोन बेखौ मिजिं खालामदों। दा बेखायनो हारि धोरोम बासियालासे बयबो जाहाथे बाहाय लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैनानै नैबे जोंनि जानो गोनां जे खुंगा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो बेखौ जाफुंसार होफैनो थाखाय आङो रायजो राजाफोरनिसिम गंलैयै खावलायहरनाय जाबाय।